खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 15 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला दिनैनि गोनांथार खौरांफोरखौ फोरमायथिना होनोसैलाय। BPF दोलोनि CWC सोद्रोमा बाबुल शर्माखौ BPF दोलोनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाबुल शर्माया गावनो बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 21/9/2023 मायथाइयावनो बाबुल शर्माखौ BPF दोलोनिफ्राय एरख'नाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे बाथ्राखौ बिथाङा स्रोदैनो एबा सिरियैनो दोनबाय थादोंमोन, नाथाय मैया बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै खालामना होनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेबायदि गावखौ एरख'नायनि जाहोनाव माबा मोनसे रांखान्थियारि खैसारफोर दं होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बेबायदि स्रोदै हार्ड कपि गैया, मा गैया, जेबो जाहोन गैयालाफा, बिजिरनाय गैयालाफा बेबायदि हगारनायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गावबो रिजाइनेसन लेटारखौ होफिननाय जाबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। थारैनो सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै प्रमद बर'आ मा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौ रोखायै मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा थांनाय समाव गोबांबार सोमावसारबाय थादों, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव बिथांमोनहा आथिखालाव गोदान जिल्ला जानाय तामुलपुर जिल्लायावसो जफादं आरो सुबनखाता ओनसोलखौ सोसननाय जादोंमोन। नाथाय बेखौ हेंथा होनानै सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होननानै गोबांथार सोमावसारनायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, बेखौ लानानैनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव खोथा बुंनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा जेरै लुबैदों बेबायदिनो जागोन, एबा सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा बाक्सा जिल्लायावनो थागोन, बेखौ आंबो लुबैयो आरो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों खोथा रायलायबाय थादों आरो रायलायबाय थानाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2023 मायथाइनि भारतआव सोलिबाय थानाय क्रिकेट ICC वर्ल्ड कापआ मैया भारतआ पाकिस्ताननि हेंथायै थामथि खेलाखौबो गोरलैयैनो देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतआ जागायनायनिफ्राय मैयासिम थामथि खेलाखौ खेबसेबो जेनफेरैखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मैयाबो थामथि खेलाखौ भारतआ पाकिस्ताननि हेंथायै नरेन्द्र मदि स्टेडियाम एबा गुजरातआव थानाय आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव गेलेनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। गिबियाव पाकिस्ताना गिबि बेटिं खालामनानै गासै 191 रानल' थोंजों बुनो हानायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो भारतआ पाकिस्ताननि हेंथायै गेलेनानै नैथियाव गोरलैयैनो पाकिस्ताननि हेंथायै 7 उइकेटआव देरहानो हानानै भारतनि मोनसे रंजाथाव लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो नंगौ नामा BPFआ गावसिनि मानसिफोरखौनो गावसिनि पार्टियाव जयनिं खालामबाय थादों नामा? बेफोर बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव मोनफ्रोमबो राजनितिक दोलोफोरा गावबागाव राजनितिक दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFआबो जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे समाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरनिफ्राय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFआव जयनिं जादों होननाया गासिबो नंखाय, एबा आथिखालाव BPFनि मोनसे नाटक सोलिगासिनो दङ, जेराव BPF दोलोनि मानसिफोरानो एबा कर्मिफोरानो BPF दोलोआव जयेन जाफिनगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला चन्दन ब्रह्ममोन बायदियानो जुदि BPFआव खामानि मावफिननो गोसो दङब्ला एबा खामानि मावफिननांगौब्ला BPFआव गोदानै जयनिं जाफिननांगौ होननानै बुंदों। अब्ला साधारन सरासनस्रा मानसिफोरालाय बोरैथो जयनिं जाफिना जानो? नंगौ, बेखौ लानानैनो आथिखालाव
साधारन सादा बुसा मानसि एबा BPFनि सापर्टारफोरा आथिखालाव BPFआवनो जयनिं जाफिनगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। फिन बायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' लाइमोना अबथरायै जिउ खोमानांनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफोरा बेबायदिनो बायजोआव खामानि मावनो थांनानै गावनि जिउखौ खोमानानै लाबाय थानांनायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो दाखालिबो आरोबाव सासे बर' लाइमोना गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि सानै बर' लाइमोनफोरा थांनाय 8 अक्ट'बर खालि दिल्लीसिम खामानि मावनो थाखाय ओंखारलांनायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय थांबाय थानाय समावनो बिथांमोनहा ट्रेनाव माखासे निसा गोनां ओंखाम एबा आदार जाफ्लांनानै गावसिनि थांनांगौ जायगाखौ आन्दायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा गुबुन दाबसे थावनियावसो ओंखारहैदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जाबावदों। थारैनो बेबायदिनो बिथांमोनहा बबे समाव माबोरै जादोंमोन बेखौ गुबैयै मिथिनो थाङाखैब्लाबो नाथाय बिथांमोनहा मोनसे साबदारजं होननाय देहा फाहामसालियाव बिथांमोनखौ हरखाबै थिसननायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय थिसननाय समाव जायख्लं बर'आ देहा फाहामसालिनिफ्राय गोमानानै दंमोन होननाबो मिथिनो मोननाय जादों। उनाव बेबायदिनो सानसे अखानायै फुङाव देहा फाहामसालिनि बबेबा मोनसे थावनियावनो जायख्लं बर'नि गोथै देहाखौसो मिथिनो मोननाय जादों होनना मोनथिदों। लोगोसे समर बसुमतारियाबो देहा फाहामसालियावनो आथिखालाव आखाइ बायनाय आथिं बायनाय हालोदाव देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो दं होननायखौबो मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जायख्लं बर'निखौ गोथै देहाखौ मैया न'खरसिम सफैहोनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो बे गोथै देहाखौ लाबोनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोमै बिबान दं होनना मिथिनो मोननाय जादों।